सनाफोर एखिफोर जोंहा साहा लोंनोसैलाय नै मर्निं आंहा लाल साहा बिस्रा गाइखेर लोङो नै जाग्रा लाबाय मर्निंनि मैया अखा हानायनि नै लामाया बिलाइ बिलि जमा जाजोबदोंमोन नालाय नै बिमादै गेजेरा सिबबाय जोंना ओरै साफा सिबबोजोब्बाय नै नैबायबो नै गारि फैबाय थानानै एसे दैया दैब्र' जादों जोंना बाउन्डारिया ओरै सिबबोजोब्बाय लेथ्रा जायो रायजोफोर गामिनि नालाय एसे अखा हाबानो कारेन्ट थाङो औवा बिलाइ बिफां बिलाइयानो बुंफबजोबनाय जायो गासिबो रायजोफोर जोंना नै हौवाया पेप्सि बथलाव नालेंखरनि बिलाइनि थेन्थाखौ हासिब बानायनो सोदों नै सनाफोर सिला सिबनो न' सिबनो मोजां जाथारो नायलांदो नै सनाफोर एखिफोर सोरबाफोर बानायनो गोसोबा बानायनो हागोन बिराद मोजां जायो गावबा गाव आखाइनि थैयारि बुस्थु थेन्थाखौ बोखांदोब्रा एसे रुम सुखावलायबाय नै जोंहा गाखौनो अरगानो जोबा सप्ताहे फुबाबो मानसि बुरजानि दुगैनाय नालाय बिराद लेथ्रा जायो हेल' सनाफोर गिबियावनो नै आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दे दिनै नै जोंहा फुजा शपिं खालामनो थांनो नागिरदों गथ' गथाय गासिबो ज' जानानै फिरफिलिबो फैबाय फिरफिलिजों थांसै सनाफोर एखिफोर नायलांदो जोंनि ब्लगखौ मादैनि ब्लगखौ फिरफिलि गाखोबाय नै जोङो जायगायावनो मोनखाबाय गामि थांगासिनो दङ टाउनाव शपिं खालामग्राफ्रा दोबैथार जाम जाजोब्बाय नै गारियानो फुजा शपिं खालामग्रा गासिबो होंगो दोंगो लाइनानो ब्लक जाजोबलायनाय शपिं खालामनाया बे आंनि जाहैबाय नैबे बिमादै गेजेरनि जाहैबाय नैबेयो बिमादै उन्दैनि जाहैबाय बेनो मानसिया एसे सोमज्रोज्रो नालाय आङो पिंकखौ लादों नै गावबा गाव सेट लाबाय बे गेजेरनि जाहैबाय नैबे उन्दैनि जाहैबाय आंना ओमफ्राय बिदि रानि कालार ना मा कालारखौ मोनासै आंहा नै ब्लुखौनो लाबाय सनाफोर नैबे आगरजों एखे ओमफ्राय नै बिखुनजोनि नैबेयो आइनि मोननै आरो उन्दैफोरनि सेन्देलफोरबो दंमोन सनाफोर एखिफोर दख'नाखौ बायनो टाइम मोनासै मैया नै बियो बिमादै गेजेरनि बारजालाय दानि मर्दान जुगनि आखाइ नै बारजा माबायदि नुदों सनाफोर खोन्थाहरदो आइजोफोर मालाय नै बिस्रा फुजा हैनो नागिरजोब्बाय जोंहा गाबोनसो थाङो अष्टमियावसो इसिखायालाय बोरो बिहुरानि फुजानिफ्राय मा जादों ओमफ्राय सनाखि बे गुग्ला जादों बाबा दिमुनाव माबा मोनगोनहाय फैसा मोनगोन नाय इसिखा माला फैया नोङो नै मैया फुजायाव थांग्राफा मालाय फुजा हैनो नागिरबाय दिनै
दिमुन थाङा दिमुन थाङा मा खालामदों बे आंनो एसे नांगौमोनहाय बेखौ दाहायसो खामानि आदिबासि गथ'फोर मोसाफैदों नै दुर्गा फुजानि जोंनाव नै जोंहा ओंखाम जानोसै दिनै मिरामिससो दालि जहल लाबाय मेवाइ एवबाय थालिर एवबाय पापर भाजि लाबाय बानलु लाबाय नै एखिफोर लेबु लाबाय थोरसियाव ओंखाम लाबाय जानायखौ स्टार्ट खालामलांसै बिजों बिमादैमोन जाबाय नै सासेया फैथ'वाखै दाबो फैगासिनो दं सासेया ओरै जाबाय जानोसै एखिफोर ओंखामखौ नै जोंहा आं मेवाखौ बख'ना लाजोबनोसै थोरसियाव लेबु सेबनोसै मिरामिसजोंनो जानोसै मादैया थिगसे Lukia bangga. Maya sampani bibenang bahagiनि फिसाजो मोनलांनाय बिबोनां खामफ्लायाव मोनलांदों बिनि बानलु मालाय जि बुरजा सेरनै लाबोदोंमोन सेरसे लाखिदों जोंहा गोसा बानलुआ मालाय न'नि थाजा थाजा रावबो बाया बयनावबो थाजोबो नालाय सेरनैल' खानो हादों थोआसै जोंनावबो बिदि लकेला बानलुआ गोसाथार ना सारगाया मोनगोन ना मागोन बेबा मोसादों रेशम रेशम फैथ'लाय रेशम हामैसो दंखोबा माबे मोनसे माबा थिनदोंमोन आं रेशम हामैसो दं जाबामोन